syuting बानायगासिनो syuting suke kan ibe Halo logoफोर गिबियावनो आंनि लबका का YouTube चेनेलखौ बरायबाय नै जों शुटिं खालामदों नायदो ब्लग भिडिअ या बन्दुक लादो बन्दुक नैयाव दोङो माला ओइ नायनोसै मा रखम जायो भिडिअफ्रा नाय खिथिनान मा खौसो Nih ya, bel dengan bel. Apa kasih itu? Kapsoy baik khitinya mai Ini nih ya. Nih nih. Ya. Nih bunduk ajengnya nubai woi kapsu ungkar mo salah लोगोफोर हाग्रायाव गावलायनो थांनि नै बन्दुक लाखाबाय शुटिं बानायगासिनो शुटिं सुके kan ibe नायनोसै हाग्रायाव जोंना एक्टरासो नाय फिल्मा दाखवाथैनाय Ambil ya suke kan ibe lihat kau nani bukan main meniru nela suke kan ibe